खुलुमबाय। गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो सोरजिदा क्रिएटिभिटी चेनेलाव बरायनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि माखासे निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे इउटिउब चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो भिडिअखौ जागायनोसै। नब कुमार सरनिया बिथांनि सायाव क'क्राझार लकसभा बियाबनि बिपिएफनि बिजाथि खाम्फा बरगयारी बिथाङा गोबांथार बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। जेराव बिथाङा बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो नब कुमार सरनिया बिथाङा दायो नंखाय फोरमान जाबाय। अदेबानि बिथाङा नंखाय एसटि सार्टिफिकेट लानानै क'क्राझाराव 10 बोसोर एमपि जानानै थाबोबाय। जाय 10 बोसोराव बिथांनो भारत सरकारा जेरैबायदि फेसिलिटि बेथन आरो बायदि खाबुफोर होदोंमोन बेखौ थारैनो बिथाङा भारत सरकारनो गथायनानै होफिननांगौ आरो बिथांखौ जेलाव सोनांगौ होननानै बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि दायो क'क्राझार लकसभा एमपि बियाबनि बिजाथिखौ नोजोर बोनानै गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरा गावबागाव राजखान्थि दोलोफोरखौ राफोद खालामनानै बेबायदि मेल मिटिं लाबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। थिग बेबायदिनो मैयाबो क'क्राझाराव बिपिएफ राजखान्थि दोलोआबो मोनसे मेल लानाय जादों। जेराव क'क्राझार टाउनाव गोबांथार रायजो राजाफोरा बिथांमोननि मेल लानायाव हाबाफारियाव बाहागो लाफैदों होनना मिथिनो मोननाय जादों। जेरावनो बे हाबाफारियाव बाहागो लानानै बिपिएफनि दैदेनगिरि खाम्फा बरगयारी बिथाङाबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों बे बाथ्राखौनो बुंथिनानै होदों। जेराव दायो नब कुमार सरनिया अबर' गुबुन गुबुन जातिफोरनि गेजेराव बेबायदिनो अबर' राजबंसि आदिबासि बायदि हाबाफारि लानानै एमपि जाबोदोंमोन। नाथाय बेबायदि थासारिया दायो गैलिया होननानै बुंथिनानै होबावदों। बेनिखायनो आसाम सरकारा दिनैहाय बिथांनि सायाव जिबायदि फोरमान बिलाइ होबाय बे फोरमान बिलाइखौ नोजोर बोनानै नब कुमार सरनियाया एसटि सार्टिफिकेट नंखाय लानानै बिथाङा जेरैबायदि 10 बोसोर क'क्राझार लकसभा बियाबाव एमपि जानानै थाबोबाय। बे एमपि जानाय समाव जेबायदि रां रुफा भारत सरकारा बिथांनि थाखाय बाहायदोंमोन बेफोरबायदि रां रुफाखौ गासैखौबो भारत सरकारनो हरफिनजोबनांगौ आरो बिथांखौ थाबैनो जेलाव सोनानै दोननांगौ होननानैबो बिथाङा खौरां बिजोंफोरनि गेजेरजों बुंथिनानै होबावनायखौ नुनो मोननाय जादों। मैयानि खौरां बिजोंफोरनि सिगाङाव गोसारबाय थानाय नब कुमार सरनियाया दायो क'क्राझार लकसभा बियाबाव एसटि हिसाबै बिसायख'थि गेलेनो मोननाय नंलिया। बे बाथ्राखौ लानानै थांनाय गोबाव समनिफ्रायनो गुवाहाटी गोजौ बिजिरसालियाव जुजिबोबाय थानाय जनकलाल बसुमतारीया खौरां बिजोंफोरनि गेजेरजों बुंथिनानै होदों। थारैनो बिथाङा खौरां बिजोंफोरनि गेजेरजों बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो नब कुमार सरनिया बिथांखौ एमपि गेलेनो मोननाय नंलिया बेबायदि होननानै बुंनाय जायाखै। अदेबानि नब कुमार सरनियाया बर' कछारी हारिनि नङा। बेनिखायनो बिथांनि एसटि सार्टिफिकेटआ नंखाय। अदेबानि बिथांनि एसटि सार्टिफिकेटआ नंखायब्ला क'क्राझार लकसभा बियाबाव एसटि रिजार्भेसनाव बिथाङा एमपि बिसायख'थि गेलेनो मोननाय नंला। थारैनो बे बाथ्राखौ बुंथिनानै होदों जनकलाल बसुमतारी बिथाङा। खौरां बिजोंफोरनि गेजेरजों बे बाथ्रायानो थारैनो दायो गोसारगासिनो दङ। जाय बाथ्राखौ लानानैनो गोबां खौरां बिजोंफोरा फोसावबाय थानायखौ नुनो मोननाय जादों आरो गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन बेबायदिनो बिथांखौ लानानै बायदि बिबुंथि होबोबाय थानायखौबो नुनो मोनबाय थानाय जादोंमोन। थारैनो गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया थारैनो बिथांनि हेंथायै मैया मोनसे फोसावथिलाइ होनायखौ नुनो मोननाय जादों। जाय फोसावथिलाइनि गेजेरजों नब कुमार सरनियाया बर' कछारी फोलेरनि नङा आरो बर' कछारी फोलेरनि नङैखायनो बिथाङा क'क्राझार लकसभा एसटि रिजार्भेसन मासियाव एमपि गेलेनो मोननाय नंला होननानै थारैनो बेखौ रोखायै बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। बिपिएफ राजखान्थि दोलोनि थासारिया आथिखालाव मोजां नङा। बिपिएफ राजखान्थि पार्टिनि थासारिया आथिखालाव जोबोद गाज्रि एबा गाहाय फारसे थांगासिनो दङ। नंगौ, बे बाथ्राखौ बुंथिनानै होदों एनडिएजों सायख'जानाय क'क्राझार लकसभा बियाबनि एमपि बिजाथि जयन्त बसुमतारी बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला आथिखालाव एनडिए राजखान्थि दोलोफोरजों सायख'जानाय बिजाथिफोरा फैबाय थानाय 2024 मायथाइयाव जानो गोनां एमपि बिसायख'थिखौ नोजोर बोनानै राजखान्थि फोसावदिंनाय हाबाफारिखौ गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन बायदि हाबाफारि गेजेरनि गेजेरजों खालामबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। जायखौ नोजोर बोनानैनो मोनसे पार्टिया मोनसे पार्टिखौ बायदि अजद होलायनाय आरो गावसिनि
पार्टिफोरखौ राफोद खालामनाय एबा राफोद बाथ्रा बुंथिनायफोरखौ नुनो मोनबाय थानायखौबो मिथिनो मोन्दों। नंगौ, बेबायदिनो आथिखालावबो एनडिए हानजाफोरनि गेजेराव गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन बायग्रिलि हाबाफारिनि गेजेरजों बिसायख'थि फोसावदिंनायखौ नुनो मोनबाय थानाय बायदिनो मैयाबो आरोबाव दाब दाब जायगायाव बायग्रिलिनि गेजेरजों बिसायख'थि फोसावदिंबाय थादोंमोन। बे समावनो बाहागो लानानै एमपि बिजाथि जयन्त बसुमतारी बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंथिनानै होदों, थारैनो आथिखालाव बिपिएफ राजखान्थि दोलोनि थासारिया मोजां नङा। बिपिएफ राजखान्थि दोलोनि थासारिया दायो गाहाय फारसे थांगासिनो दङ। गावसिनि राजखान्थि दोलोखौ लाखिनांगौनि थाखाय बिसोरो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों बायदि बाथ्रा बुंथिगासिनो दं होननानै बुंथिनानै होबावदों। नाथायबा दायो बिपिएफ राजखान्थि दोलोआ जेबो फेक्टर नङा होननानैबो बिथाङा खौरां बिजोंफोरनि गेजेरजों बुंथिनानै होबावनायखौबो मिथिनो मोन्दों। 1 नं क'क्राझार लकसभा बियाबनि थाखाय बिपिएफ राजखान्थि दोलोआ गावसोरनि बिसायख'थि सामलाय आफादखौ दाफुंनानै लाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बेनि गेजेरजोंनो मैया इलेक्सन स्टीयरिं कमिटिखौबो बेखेवनानै होनाय जाबाय होननानैबो मिथिनो मोनबावनाय जादों। मख'नो गोनांदि मैयानि बे इलेक्सन स्टीयरिं कमिटियाव बाहागो लाफादोंमोन बिपिएफनि आफादगिरि अदेबानि बिटिसिनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारी बिथाङा। मख'नो गोनांदि दायो गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोराबो गावबा गावनि राजखान्थि दोलोफोरखौ नोजोर बोनानै दाब दाब जायगाफोराव बेबायदिनो बिसायख'थि सामलाय आफादफोरखौ बेखेवनानै होबाय थानाय बायदिनो बिपिएफ राजखान्थि दोलोआबो मैया बेखेवनानै लाबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। लोगोसे बे हाबाफारियावनो बाहागो लानानै बिपिएफ राजखान्थि दोलोआ खौरां मेलनि गेजेरजों बे बाथ्राखौ रायजो राजाफोरनिसिम फोसावनानै होनाय जायो होननानैबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। लोगोसेनो बे हाबाफारियाव बाहागो लानानै बिपिएफनि गाहाय हाग्रामा महिलारी बिथाङा बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो बिपिएफआ देग्लाय 2024 मायथाइनि लकसभा बियाबखौ गासै मोन 5 बियाबाव गेलेनाय जागोन। बेनिनो मोनब्रै बियाबफोरनि बिजाथिफोरखौ दायो फोसावनानै होखांनाय जाबाय। अदेबानि मैया स्टीयरिं कमिटि बेखेवनायजों लोब्बा लाखिनानैनो बरपेटा लकसभा बियाबनि बिजाथिखौबो फोसावनानै होनाय जायो। मख'नो गोनांदि बे हाबाफारियावनो बाहागो लानानै बिथाङा बुंथिनानै होबावनाय बायदिब्ला 1 नं क'क्राझार लकसभा बियाबावबो बिपिएफ राजखान्थि दोलोनि देरहानाया दायो खाथां जानानै दं होननानै बुंथिनानै होदों। बेनि अनगायैबो दरं उदालगुरि बियाबावबो मैया बिजाथि फोसावलाय गथायनायाव थारैनो नुनानै बिथाङा बुंथिनानै होदोंदि दरं उदालगुरि लकसभा बियाबावबो बिपिएफ राजखान्थि दोलोआनो देरहागोन होननानैबो बिथाङा बुंथिनानै होबावदों। दरं उदालगुरि लकसभा बियाबनि थाखाय एनडिएजों सायख'जानाय दिलीप शइकिया बिथाङा मैया गावनि बिजाथिलाइखौ गथायनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि मैयानि बे बिजाथिलाइ गथायनाय हाबाफारियाव गुबैयै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांजों लोगोसे एनडिएनि गोबांथार दैदेनगिरि बिथांमोना हाबाफारियाव बाहागो लाफैदोंमोन। लोगोसे बे हाबाफारियावनो बाहागो लानानै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खौरां बिजोंफोरनि गेजेरजों गोबांथार बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। जेराव खौरांगिरिफोरा सोंनायाव हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा थारैनो बुंदोंदि दिलीप शइकिया बिथाङा गासै 3 लाखनिबो बारा भट मोननानै देरहागोन होननानै बुंथिनानै होदों। बेनि अनगायैबो थारैनो कंग्रेसआ गोसो गैया, अदेबानि कंग्रेसआ गुबुन गुबुन समावबो बेबायदिनो जाख्ल'बोबाय थादों। अदेबानि नंखाय अंगनबादिनि थाखाखौनो बिथांमोनहा जाख्ल'दों। थारैनो बेखौ नोजोर बोयोबा बिजेपि बायदि रावबो अनसुला बेयाव राजखान्थि दोलो गैया होननानैबो बिथाङा बुंथिनानै होबावनायखौ नुनो मोननाय जादों। मानोना बिजेपिनि समाव दायो अरुणोदयनिफ्राय लानानै गुबुन गुबुन फिसा फिसा आसनिफोरखौ रायजो राजाफोरा थोंजोङै मोनगासिनो दं होननानै बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे हाबाफारियावनो बाहागो लानानै दिलीप शइकिया बिथाङाबो गावनि गोजोननायखौ फोरमायनाय नुनो मोननाय जादों। जेराव बिथाङाबो बुंथिनानै होनाय बायदिब्ला रोजा रोजा रायजोफोरा आंनि नमिनेसन होनायाव थारैनो बाहागो लाफैदों आरो बेखौ नोजोर बोयोब्ला थारैनो रायजो राजाफोरा एनडिएनि बिजाथिखौनो नांगौ, अदेबानि एनडिएनि बिजाथियानो गोरलैयैनो देरहानो हागोन होननानैबो बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि फैबाय थानाय 2024 मायथाइयाव जानो गोनां एमपि बिसायख'थियाव बिजेपि एबा एनडिए दोलोआनो देरहानानै गोबांथार
मासि मोननानै फिन थामथि खेबनि थाखाय भारतनि गिबि गाहाय मन्थ्रि हिसाबै नरेन्द्र मदि बिथांखौनो सायख'फिननो हागोन होननानै बिथांमोना खौरां बिजोंफोरनि गेजेरजों बुंथिनानै होबावदों।